गोबानो बुंगासिनो आरोना बाइक सेकेन्ड हेन्ड लाबाय गप्र'बो सेकेन्ड हेन्ड लाबाय दा मा हिनजावखौबो सेकेन्ड हेन्ड लानोसै नामा होननानै माने बेलेगफोरनि लामा गैयानो लामा पाखालि जाजोब्बाय खिन्थु जोंनिया जोंनि गामि आरोना जोंनि गामिनि नुथाया सोर सोर नुवाखै मोजां नायनानै लाबानो जाबाय आरो बिदि मोना बिराद माने बाइक सालायनो बेस्ट नाङो आरो आं कामन केमेरा हमना दे वेलकाम बैक टू यूट्यूब चैनल तो लोगोफोर जाय आंनि मियानि भिडिअ नायदोंमोन तो नोंथांमोना मिथिखागोन नङा होनबा माने आंनि गप्र'नि बेटारि आरो मेम'रि गैया तो बेखौनो लोगोफोर आं लायनो थाखाय थांगासिनो दिनै गुवाहाटि लाखटकिया मानोना बे मोननै गैयाबालाय आरो बोरै भिडिअ सुट जानो ना तो माने आंनि गप्र' बायनायनिफ्राय आंहा जेबो भिडिअ सुटानो जाखाया आरोना तो नै जोंनिया फंबाया थांसै दिनै गुवाहाटि लाखटकिया माने मेम'रि बायनोसै आङो 128 GB इनिफ्राय बेटारि मोनसे अरिजिनाल गप्र'नि बेटारि मोनसे नङा मोननै बायनोसै आरोना जेखिजाया खरस दङ बेयाव दिनैबो हदाय खरस आरोना दिनै मथा-मथि 4000 खरस आरोना तो जेखिजाया नोंथांमोननो जेखिजाया आं गावखौनो इमप्रुभ खालामनो थाखाय गोबां खरस खालामगासिनो दायो बाइक सोलायबाय गप्र' बायबाय दा नै बेटारि सेटारियावबो खरस दङ ओमफ्राय गारि फाहामनायावबो खरस दङ लेट्स स्टार्ट दा भिडिअ ना किरन लेट्स स्टार्ट दे किरनखौ दिनै मोजां सिनायखायो ना मोखां खुलिलाय नोंखौ मानसिफोरा बारा नुवाखैलै ओमफ्राय फंबाया एसे सिंगल जाना दङ सिख्लाफोरा एकदम माबा हेन्डसाम इजा बिमाया फरेनार्स ना आं सिगाङाव बुंनाया मालाबा खिथागोन दै जानि माबाया माने बिमाया सानो फरेनार ना ओमफ्राय जा आलासिफोर दङ माबायाव फरेनार आमेरिका कलम्बासफोराव माने जोंहा न'खरनि माने आदैलानि न'खरनिफोरा दङ आरोना तो मालाबा आमेरिका थांबा आंहा टेनसन गैया आरोना कलम्बासफोर ना ओइ थांनाय मालाबा ने कलम्बास निउयर्क खाथि आरोना मोनसे दोङो ओइ मेन आमेरिकानि मेन जायगाफोरावनो दङ जोंनिया न'खरनिफोरा बिसोरनिया तो लोगोफोर जियानो जाया माने दायो जोङो आवगायलांसै लेट्स गो तो लोगोफोर नै नायदो आंनि बाइकआ आंनि मथेबानियाव आरो मोजां माबा होबानो निबाय निउ जाबानो गारियाव 100% निउ जागोन आरोना ओमफ्राय गारियाव जेबो प्रब्लेम गैखाया तो दिनैनिफ्राय आंनि इउटुब चेनेलाव मट' ब्लगिं नोंथांमोना नुसिगोन आरोना माने आंनि गप्र' फैखाबाय जास्ट मट' ब्लगिं खालामनो थाखाय आं बेटारि आरो मेम'रि गैयामोन तो दायो बेखौ लायनो थांगासिनो तो आज से मट' ब्लगिं स्टार्ट माने दायो गुवाहाटिनिफ्राय फैनायावनो जोंनिया मट' ब्लगिंआ स्टार्ट जाखागोन नागिरनो ने तो लेट्स गो लोगोफोर दायो जागाफोरासो गुवाहाटि लासै आरोना नैबानो जाबाय गरेस्वर पुलिस स्टेसन लेट्स गो टु गुवाहाटि आं बिराद खालामनो गोसो मट' ब्लगिं खिन्थु गप्र' गैयाना तो दिनैनिफ्राय बे आंनिया लुगैनाया जाबोसिगोन आरोना माने मोजाङै आं भिडिअ माने मट' ब्लगिं खालामनो हासिगोन लोगोफोर नै सौफैबाय लाखटकिया पान बाजार किरन तो नै बाइक बेरबाय तो नै जोंनिया डेस्टिनेसना निकन केनन सनि नायनोसै बबाव मोजां मोनो ना मोजां माने जिखिजाया मोनखागोन होननायालाय दा नै आरो गुवाहाटिनि मा जायगा मोनबावलै केमेरा आंनो सोरबाफोर मिथिबा खोन्थाबालाय कमेन्टआव येस बहुत गैया किरन मानसि दाम ने तलफोरनि हाबदोंमोन आरोना ओमफ्राय माबा आरोना 1500 लाबाय मेम'रिया 128 GB गप्र'नि स्पेसियेल आरोना सुपार फास्ट मेम'रि होनना बुंदों बिसोरो ओमफ्राय बेटारिखौ बहुत मोननो गोब्राब माबानिखौ हिर' 8निखौ आरोना मानोना अल जाबायना 3 years पुरानो जाबाय मोनसे केमेराया बियो तो दायो नियाव मोनासै तो मोनबाबो बिराद दाम आरोना माने डिसकाउन्ट गैया बेजों लोगोसे आरो चार्जार लाफानांगोन मा लाफानांगोन बिदि बहुत बुङो आरो बिसोरो तो लोगोफोर नै निउ मोनबाय हिर' 8 तो लोगोफोर नै दा जोंनिया लाजोब्बाय बेटारि लाबाय मेम'रि लाबाय माइक लाबाय ओमफ्राय नोंथांमोननि कुवालिटिनि थाखाय आं बहुत दामि लादो दै माने माइकफोरा बहुत मोजां लादो आरोना आं पुरा प्रिमियाम गासैबो आङो माने दानो आं मट' ब्लगिंखौ स्टार्ट खालामनो नागिरदोंमोन खिन्थु अखा हासिगोन आरो बेटारिबो गैया गप्र'आ तो लोगोफोर दिन जाबाय नेक्स्ट डे तो माने नै भिडिअखौ आं मोननै पार्ट बननो हागौमोन खिन्थु खायफाखौ माने एसे गोलाव ब्लग नागिरदों तो बेनिखाय आं माने खेबसे लोगोनो माने जरायना होगानोसै आरोना माने आंखौ गोबानो बुंगासिनो आरोना माने बाइक सेकेन्ड हेन्ड लाबाय गप्र'बो सेकेन्ड हेन्ड लाबाय दा मा हिनजावखौबो सेकेन्ड हेन्ड लानोसै नामा होननानै सेरियासलि नोंथांमोन आंखौ मा सानो माने आंखौ माने बहुत गोनांनि फिसा सानदों नामा जा न'खराव माने जा बंख'नो सासेबो साख्रियानो गैया ओरैबायदि आरोना तो जा माने लोगोफोर मा बुंनो आरोना जा माने न'खराव रावबो साख्रि बाख्रि गैया नालाय ओमफ्राय फादाराबो गैला जाहैबाय तो बेनिखाय मेन दायथ'आ आंनो हिसाबै आंनो माने आंजोंनो माने मेनलि बिदि जाना दङ आरोना तो बे हिसाबै माने बाइकफोरावबो केमेराफोरावबो गासै 100% फैसाफोरखौ बिदि सोजोबनो हाया फोरावनो हमना ला बाइक गोदान हमना ला लाबोबाय 3 लाखनि बाइकखौनो ओमफ्राय 1 लाखनि केमेराखौनो लाबोबाय आरोना फाइनेन्सआव दै निउथ' हाखायानोसै फाइनेन्स लाबोबाय मान्थलि 8000 10000 बिदि होनांगोन आरो बिदि सां हेडेक लानो हायाना आरो आङो फैसासो मेन ना नङा होनबा तो एसे बुजिबानो जागोन नोंथांमोननो जेसेबां हायो आङो आंनि क्वालिटिखौ माने चेन्ज खालामनो थाखाय जेसेबां हायो नाजादोंसो आरोना तो नोंथांमोना बिदि बुङो आरोना बोरैबा आङो
Jian zaman na bungai bungka non ba. Tolok perdaya yang tahun dekan siang ni motor vlogging setup. Nanti na 1 2 3 go. Tolok perdaya tantere. This is my motor vlogging setup. Tolok perdaya nai deh. Ni bisa by kamera, ni bisa by case, ni bisa by adapter, ni bisa by mount. By bini singawang hede. Apa ni? Ni bisa by mic deh. Ni. Berani ke? Ni usubana ani motor vlogging setup ba. Ready zaber. Yes, look for ni already. Bisa by mic ga. Ni bisa by adapter arna. Already, tolong for let's go. Tolong first time nang menusikan, ang ni YouTube channel motor vlogging na ang miya khamne za style mende mane voice dis khamdum nang to ni bisar na original motor vlogging. Tolong for yan thanggasina icline ta kai na suwe manna. Okay, look for first time motor vlogging na. Tolong for yan thanggasina icline ha. Aya manna de phone thangde naga suwe abu la no ma ba kai ne mai gai na za mane aya ra ani sa mane sane thang kadar na. Mana ya? Mana? Tolong pernah. Ompray ini badi gazri zenggamni lama ya. Kalau dikasih nang deh, nih pernah deh nih. Dek nomor arna nih. Mana belik perni lama gaya nih, lama pakali saya sebagian duzung nih. Sang siang ini berlama ham. Di pernah mana dah buzak ini. Tolong pernah yang daya pacar ke opam sih. Bungan sebaik bos kulit dia beri pede. Oke. Pernah wang dah sepernah pai baik udah berke. Mana batu pernah na, mena coaching class juga sini. Mana sengra pernah na. Nih juga sini nih. Udah pernah ini. Tolong pernah nih benja baik. Sini kami arna, sini kami nuthaya. Ser nuah kayak mau jangan lapan sabar arna nih. Pernah bos kulit pada beri pede. Komen kelaman sabar arna. Mana nonton muzang premium voice quality hendak isang dami nih boost baik deh mic perke. Ompray ini bisa baca sing kami ini sok. Dayang thangse naga subah. Ho. Hey. Ho. Let's go. Ane kamera angle buri jadeng. Ang winci aku deh. Tolong for nih look at the view. Tadi beri sunset jaga sini. Wow. Mana video mana ada mana baik selain the best dengar nang sikis yang ni ada mana zawai mesti emotion dengar ada kedin friend yes tolong for deh ni benja baik izin amai lagi no mencari nane sunlight dah sekian dikili quality hama apa nane ho ni tadi benja baik izin mama lagi no mama mana ai ni nuar na zai ni no haya minim nar na zai ke bini pelang nar nih naik deh from here tuh lagi amat pra hello is it done ya tuh nih ya tuh thang kedua yeah this is Siana come on yeah ay kamera hamna deh yo ayo but this is motor यहाँ पर देखो 5 बुलेट पे मजा दे क्या खा रहा है कौन सा अभी तुम या ये तो आयु बीमा दिया मैं कहना ना gue tuh ये है आंटी ये कनेक्शन से उन्हें मूंगली ini oi. Ai, dana.